24 তারিখ জুন তিনি TWF সারা ত্রিপুরা রাজ্যনি অরব আস্তবল মাঠ আগরতলাও প্রথমলাইও 11টা মেশিনে 3টা জোড়া প্রোগ্রাম রাজ্যপাল নেতানি ডেপুটেশন लायनाय आबंका जोंनि क'क्राझार रमान स्क्रिप्ट बाय सोलिनायनि आबो सभा ताबो मिसिमिया 1967 निसिम सभा सोलिनायनि ताबो खनो चलि दंख ओमफ्राय सभाव संजतनो संजारा तिप्राबासी जरा तिप्रासान लगते दखान बर रग दंबायो ओमफ्राय जोंनि जे लेंगुवेज जे प्रब्लेम लेंगुवेजनि डेभेलपमेन्टनि जतनो सापर्ट खायो बाक्सा बुजियाङै बाक्सा लामा करे हिमि दङ जे अब रमान स्क्रिप्ट नाया गुबुन बायसिजों गुबुन स्क्रिप्ट नायो रमान स्क्रिप्ट बेखौनो डेभेलप माया आबोतिर खिन्थु बाक्सा सावै दंनाय दङ गेबेङै दंनाय दङ दा आं सानाम जमा गाहायसि जे लेंगुवेजनि बेपार लेंगुवेज तो जे दफा जे ककबै जे लेंगुवेज बे कक सावो जों तिप्रासा ककब्रक जों ककब्रक जों कक सावो बिसिनि ककब्रकनो जों डेभेलप खायनायनि जों ककब्रकनो जों ताम स्क्रिप्ट बे जों सुइनाय बाहायगे जों सिनि ककब्रकनो जों साजबनाय आबोथ' जों समान सबनाय गरो जों गायसननोगो जे केबें नं आबो एक्चुअली जरा आरो बिसेसके 71 जे फाइनाल 1971 जे फाइनाल रक आयेन नाटनि फाइनाल रक बरयागनो ताबक प्रशासन आबो जे जरा ताबक जे प्रशासन तंनाय रक जे माने एडमिनिस्ट्रेटिव पावर तै तंनाय रक बर' एक्चुअली इतिहास बावगि थांखा जों जे जों बखाबाय माबाबाय जे बर' इतिहास बावगि थांखा लैंग्वेज न तैसे এই যে 1952 साल 21 फेब्रुआरी बसब्रुंब्रुंनो गाव बांला साने रक मातृभाषा दिवस ही बर' पालायलायो ओंखाय लैंग्वेज न तैसे किन्तु जोंनोगो जे बांलादेश 1971 सालाव लैंग्वेज न तैसे बांलादेश सिस्टिंगो पाकिस्तान सरकार जुर खायो जे बांला बायमा सुइया अब आरबियान स्क्रिप्ट बायसे मा सुइनाय उर्दू बायसी जत अफिशियल लैंग्वेज उर्दू बायसे मा चलनाय आमतैखे सापगुई पाकिस्तान सरकार जे दाबो एट प्रेजेंट बांलादेश आगे अब पूर्व पाकिस्तान होनो आगे पूर्व बांला होता ओंखाय आरो तंनाय रक जे बर' रकनो उर्दू बायसी सापगुई अब रिनायनि माने पाकिस्तान सरकार प्लेन खाय तंखांखेबा पाकिस्तान सरकार जुखे सापग्रै तंखांखेबा आबरते आंदोलन जे आरो ढाका कलेजनि छात्र थिखा नैनि आब्दुल बब्बर आब्दुल बरकत जे माने आब्दुल सालाम नैनि सफिरुद्दीन आहमेद हि जे कयेकजना जे कलेजनि छात्र स्टुडेन्ट थिखा ओंखाय जे एक्चुअली जों साना मुसुगु जे लैंग्वेज न तैसे बर' निजिनि लैंग्वेज निजिनि बांलानो तै बांलानो लैंग्वेज जे बांला स्क्रिप्ट बैसुगी बरक जे बरनि जे वान समु बांला स्क्रिप्ट बैसुगांखे डेभेलप नहीं वान समुसे बर हाके सभा खायै सेस पर्यन्त लैंग्वेज नि आंदोलननि बिसिंतिनि बांलादेश सिस्टिम दा ओंखाय तामनि बांगले चिनि लैंग्वेज न चिलि केबें तंखाबा तामनि बां केबें तंखाबा जे जोंसि वान सकनाय चिनि लैंग्वेज जों बाहागे डेभेलप खायनाय ओंखाय आबोनो तैयै जे स्राय रक स्टुडेन्ट रक चिनि तिप्रासा स्टुडेन्ट रक बरक फायखा शान्तिपूर्ण भावे मेप मुभमेन्ट खायसा फायखा बर' 14 तारिख जुन मास 14 तारिख ओंखाय जे शान्तिपूर्ण भावे बर' समावेश खाय दङ शान्तिपूर्ण भावे बर' आरो जागा सभा खायले दङ दिनै बाहाय न दिनै दे प्रग्राम बिसोर बर' बागनो बाहाय न आबो किच्छा सागारनो ओंखाय तामनि बागैले 6, 7, 8 करने रक सरायरनले तामले गुना नांखाबा टिआर गेस नांखाबा ओंखाय अ जागा जे एट प्रेजेंट ता गभर्नमेन्ट नि दुर्बलता ताम दुर्बलता तो कि तिनिखे सारा त्रिपुरा राज्यनि এই যে स्टुडेन्ट रकनो जे बुमानि टिआर गेस बाय ककमानि बुमानि तकमानि इन्जुर्ड खायमानि हासपाताल खायमानि 15 जन मतो इन्जुर्ड खा आईसीयू रगो भर्ती मांखा এই যে अमति अवस्था से खायमानि आबोनो तैनो जों दिनै हाय देबायसा सिनि এই যে रमान स्क्रिप्ट न तैयै TWF बुरिराव सारा त्रिपुरा राज्यनि बरक दिनै राज्यपाल नेतानि बर' डेपुटेशन होनाय दा आबो फायनाय जों आसा खायो 150
200 गारि 200 উপর गारि বিভিন্ন ডিভিশন বিভিন্ন জায়গাनि তাও ফাই दङ हाजार हाजार बरफनो बुथुमनाय मान खुंनाय आबोदै जे दिनै कर्मसूचि जों साक्सेस खायनाय के जास्ट माने बुदि तौदि जास्ट माने सिंनानै नायदि सिगांना नायदि माने आबो कायसे दफानो कायसेनि लेंगुवेजनो कायसेनि हामख्रायनो सिंख्लिगोन आरो मैया आबो जों इतिहास नुगौ अर्थात जास्ट माने खायदि हिटलार सेस्ता खायगा सारा त्रिपुरा आरो सारा पृथ्वीनो दखल खायनाय बाङै हिटलार सेस्ता खायनांगा साइस बन्दबो बनो केसेन नङै पिटिसाइ सिथमा थैमा फैसि आबा अत्याचार सेसकाव साया सुसम सेसकाव साया जासकान सुसम खायदि जासकान सिंख्लुनो सेस्ता खायदि आ दफाले बुजु गानाय एक समय जे इजराइल इहुदी बर बन मुसुखागे बर फालजाखा एक समय एमन अत्याचार खायजाखा ता इहुदी बर पृथ्वीनि बर साइन्टिस्ट सेरा बर पृथ्वीनि सेरा साइन्टिस्ट दिनै माने खेला दुला हुँदै बर'नि जे माने इकनमिकेलि जे डेभलपमेन्ट हुँदै जत जागानो बर' दाबाव बयनिसे बोसकाङो काजै कुनु दफानो जुरखे सिंख्लिनार मैया आबन आं साना नायो जों बोसकां सिनि इमां सिनि जे वान सुबुं आबो साक्सेस होनाय केबो बखा बालनि कफ्रि आस्ते आस्ते सिनि सिक्ला रक्ताबा आगो फाय दङ बकन कप्लार खे दाबो सिक्ला रक्ता आगो फाय दङ आं आसो कक्सावै जतन खुलुमै तिनि सिनि जे प्रग्राम दिनैनि सभा साक्सेस लांथों आं आकक आं इसोरनि थाखाय आं प्रेयार खायो आं आंनि कक्सा माने फारिबाय